खुलुमबाय आदै जान्था फाग्लाया आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना आंना बे जान्था फाग्ला पेजआ गैला हेक जाखो ना माखो लक देखायबाय आरोना ओमफ्राय मा खालामनो बल जोनाय नायदोंमोन आं ओमफ्राय दिनै रामफलाव खेला दंमोन ओमफ्राय बेयाव नायबाय गैला सेस बिराद दुखु मोनबाय आं बिराद दुखु दा फैफिननानै दा भिडिअ बानायनो होननानै आं फैफिनबाय ओमफ्राय बलखौ नायनाया नायफिनगोन ओमफ्राय मारै बिदि जाखो आंबो आसरित आरोना आं सानस'नो हायासै दा सानगासिनो आं गोसोआव एसे दुखु जाबाय थांनाया थांखाबायमोन ना 3.5K थांबायमोन ना ओमफ्राय माने बिदि जाखो जेनेबा सोरबा हेक खालामखो ना हारसिङै जाखो आंबो सानासै आरोना सानस'नो हायासै ओमफ्राय आं गोनां खुलिफिनगोन आरोमोन जान्था फाग्ला आंनाथ' जान्था फाग्ला आं जान्था फाग्ला नालाय नामखौनो बेखौनो जान्था फाग्लायाव लाफिनगोन ओमफ्राय बिनिनो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन आरोना आं लिंकआव ओमफ्राय नोंसोर थांनानै जाय फल' खालाम आंनि लोगोफोर आरोना 3.5K नि लोगोफोर एबा जान्था फाग्लानि लोगोफोर नोंसोर थांनानै जान्था फाग्लाखौ फल' खालामहैफिनदो आं बेखौ नोंसोरखौ खावलायबाय आरोना फल' खालामगोनबो आं खावलायबाय आखाइ खबजोब्बाय आं ओमफ्राय आदैमोन आं भिडिअ खालामनाया बेनो ओमफ्राय बे जान्था फाग्लाया आंना हेक जाबाय जान्था फाग्ला फेसबुक पेजआ ओमफ्राय आं दुखु मोनबाय आरोना एसे दुखुआव दङ डाइरेक्ट फेसबुकआनो लक जादों आरोना बे जान्था फाग्ला माबाया ओमफ्राय सोरबा हेक खालामग्रा फेसबुक बार होखादों बेलाय मा आं खुलिफिनगोन नङा गोदान जालायगोन गोदान भिडिअ खालामगोन आं जेबो साना आं दा इउटुबनि गेजेराव होबाय आदैमोन आरो आंना इउटुबाबो 1K थांसै नोंसोर जाय आरोना आंनि बे जान्था फाग्ला इउटुब चेनेलखौ नायाखै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आं थारमाने गोदान भिडिअ लाबोनो हादों आं बिराद दुखु मोनबाय आदैमोन बिराद दुखु मोनबाय बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ आं बे जान्था फाग्ला पेजखौ खोमानानै लाबाय आरोना बे मोनसेखौ होमबाबो आं गोदान एकाउन्ट खालामनानै खुलिफिनसै आदैमोन आंनि भिडिअआ बेनोसै आदैमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम खुलुमबाय।